जों मैया सोलोंदोंमोन। दा जोङो नैबेखौ सोलोंगोन। मैया नैबे आखाइखौ सोलोंदोंमोन ना? नैबे आखाइनिफ्राय सोलोंदोंमोन जोङो। ओरै आसि बिमाथिंनिफ्राय नैबे आसि बिमाथिंनिफ्राय साइन आसि बिमाथिंनिफ्राय साइनखौ साननांगौ ना? ओरै कस थिटानिथिंजाय आसि फिसाथिंनिफ्राय साननांगौ होननानै सोलोंदोंमोन ना मैया? मैया टेक्निकेल प्रब्लेम जादोंमोन आंहा, माने कम्पिउटाराव एसे प्रब्लेम दंमोन। बेनिखायनो आं नोंसोरनो मैया सल्युसन खालामनो होननानैबो खालामनो हानाय जायाखै। दा दिनै आङो फैफिनबाय, सल्युसन खालामगोन। दिनै मेट्रिक परिखायाव जेसेबांनाखि कुइसनफोर फैदोंमोन जोङो दिनै बेखौ सल्भ खालामनो नाजागोन। कुइसन आरो सोलोंनायनि सिगां जों मैया मा मा सोलोंदों बेखौ खनसे नायनो दे। जों बुंदोंना मोननै खनाफोरा जोंनि थाखाय बिराद गोनां होननानै, साइन थिटा आरो कस थिटा। साइन थिटाखौ कस थिटाजों रानोबा टेन थिटा मोनो होननानै सोलोंदोंमोन। कस थिटाखौ माने कस थिटाखौ साइन थिटाजों रानोबा मोनो होननानै सोलोंदोंना? दा नुबाय जोङो कस थिटाखौ साइन थिटाजों रानोबा कट थिटा मोनो। साइन थिटाखौ कस थिटाजों रानोबा टेन थिटा मोनो। बिसोर मोननैजों उल्था उल्था जादोंना? नैबाव साइनआ गोजौआव थादों, ओरैजाय साइनआ गाहायाव थादों। ओरैजाय कसआ गोजौआव, ओरैजाय कसआ गाहायाव। माने टेनजों कटजों मा जायोनो? उल्था सोमोन्दो दं ना? दा जोङो साइनखौ स्कुवेर खालामनानै, जुदि कसखौबो स्कुवेर खालामनानै दाजाबोबा जोंनो मा होयोनो? 1 होयो। दा साइन थिटा आरो कस थिटानि मानखौ मिथियोबानो जोङो गासिबो खनाफोरनि मानखौ दिहुननो हायो। दा टेन थिटानिखौबो हायो, कट थिटानिखौबो हायो, आरो मोननै खना दंबावो कसेक आरो सेक थिटा। नैबेयाव होदों आङो उल्था सोमोन्दोआरि खनाफोरना। साइन थिटानि उल्थाया मा जायोनो? कसेक थिटा। उल्था होनोबानो गोजौआव मा थायो? 1 थायो। दा जुदि साइन थिटाया कसेक थिटानि उल्था जायोबा कसेक थिटायाबोथ' साइननि उल्था जागोन ना? टेन थिटाया सोरनि उल्था जायोनो? कट थिटानि। नैबेनिफ्रायनो मोनदोंना जोङो? बेनिफ्राय नैबेनिफ्राय। दा जुदि टेन थिटाया जुदि कट थिटानि उल्था जायोबा कट थिटायाबो सोरनि उल्था जागोन? टेन थिटानि। सेक थिटाया सोरनि उल्था जायोनो? कस थिटानि। उल्था माने 1 थायो गोजौआव ना? कस थिटायाबो सोरनि उल्था जागोन? सेक थिटानि। आरो नैबे खनाफोरनि फारिलाइ, नैबे थिटा ना? थिटाया मा फर्माव जायो? डिग्री ना? ओरैजाय 0 डिग्री थायो जोंहा, 30 डिग्री थायो, 45 डिग्री, 60 डिग्री आरो 90 डिग्री ना? जोंनि आखायावनो थायोना बेयो। आसि बिमाया नैबे 0 डिग्री, आसि बिमाया 0 डिग्री, नैबे आसि बिमानि खाथि नैबे 30 डिग्री, बियो मा? 45 डिग्री, नैबे आसिया मा? 60 डिग्री, नैबे जोबनायनि आसि फिसाया मा जायो जोंना? 90 डिग्री। दा जोङो मोनसे खोथा खोन्थादोंमोन आङो नोंसोरनो, माखासे खनाफोरा ज' थायो होननानै ना? साइन थिटाजों कस थिटाजों ज' थायो, टेन थिटाजों कट थिटाजों ज' थायो, उल्थाबाबो ज' थायो, अनलायलायो बिसोरो। सेक थिटाजों सोरजों थायोनो? कसेक थिटाजों। दा बे खनाफोरा मानो ज' थालायो मोननैजों ना? जरा जरा मानो थालायो? बेनि ओंथिखौ आं खोन्थानोसै नोंसोरनो, मानो थालायो बिसोरो। नैबे 0 डिग्री 0 जानांगौ। नैबे थिटानि मानफोरा नैबे गोजौआव होनायफोरानो दा। जोङो थिटानि मानाव 0 बसायनोसै। नैबे 0 डिग्री दंना? नैबेखौ थिटानि मानाव जों नैबाव बसायनोसै दे। नैबाव बसायबानो थिटानि मानाव साइन 0 डिग्रीनि माना 0, साइन 30 डिग्रीनि माना 1/2, साइन 45 डिग्रीनि माना 1/√2, साइन थिटा माने 60, बिनि माना √3/2, साइन 90 डिग्रीनि माना 1। मैया जों आखायाव साननानै सोलोंदोंना? ओरै आसि बिमाथिंजाय मा थायो? कस थिटा थायो। आसि फिसाथिंजाय हरै मा थायो? आसि बिमाथिंजाय मा थायो? साइन थिटा। आसि फिसाथिंजाय मा थायो? कस थिटा ना? आखायाव साननानै सोलोंदो। जोंनो 45 नांगौबा नैबे गेजेरनि आसिखौ ओरै फल्ड खालामनांगौ ना? हाफ फल्ड खालामनांगौ ना? ओमफ्राय ओरैबो मोननै थायो, बेनिखायनो साइन 45 आरो नैबे साइन आरो कस 45 मोननै, बियो मा जायो? गावजों गाव समान जायो। मैया जोङो सोलोंदोंना?
दा नायदो नोङो नै आं मानि थाखाय ज' लिरदों ओरैनिफ्राय 0 1/2 जादोंना ओरै नायबानो सिरियाल जास्ट माने cos थीटाया मा जायो उल्टा sin थीटायाव 90 डिग्रीनिफ्राय 90 डिग्रीआव 1 जादोंमोन ना दा 1 निफ्राय उल्टा ओरै लिरबोयोबानो मा जायो cos थीटा cosनि मान जाजोबो दे जेनेबा ओरै 1 आ जोबनायाव थादों ओरै 1 निफ्राय स्टार्टिं जानानै जोबनायनिफ्राय ओरै फैबाय ना बेलेग 1√3/2 1√3/2 1/√2 बेबायदि नैबावबो बिदिनो नै tan थीटाजों cot थीटाजों tan 0 डिग्रीनि माना 0 1/√2 1√3 नैबे इनफिनिटी दे इनफिनिटीया बोरै जायोमोनलाय गोजौआव 0 थायोबाना 0/1 मानि मा जायो बे 0 जों जिखुनु जाया जिनिसखौ सानजाबबा मा जायो 0 किन्तु जेब्ला 1/0 जिखुनु जाया गोजौ माबा मोनसे थानो हागौ किन्तु गाहायाव 0 थायोबानो फिननाया मा जायोनो इनफिनिटी ना इनफिनिटी जोबनो गैयै बेखौ नट डिफाइनबो होनो नट डिफाइनबो होनो दे दा नायदो 1090 नि माना इनफिनिटीमोन दा क'डआव नायदो इनफिनिटीनिफ्रायनो जागायजेनदोंना जास्ट माने उल्टा इनफिनिटीनिफ्राय ओरै लानानै 0 डिग्रीसिम ओरै लिरफ्लायबोदो दे होमबानो बेनो जाहैबाय cot थीटानि मान उल्टा ओमफ्राय sec थीटायावबो नायदो sec 0 नि माना बेसेबां जादों 1 आरो मायाव जोबदों इनफिनिटीयाव जोबदोंना होमबा जास्ट माने उल्टा ओरै लिरफ्लायबोदो बा बेनो मा जायो सोरनि मान मा जायो cosec थीटानि दे इनफिनिटी 2 बेनाबो नै 45 आव समान जादोंना बेनाबो 45 आव समान जादों दा जोङो दा बेखौ मोजाङै साननोसै जों दिनै एक्सारसाइज खालामगोन दे बेनि सिगां मोनसे माबा नट दङ बेखौ सोलोंनो दे बेनो जाहैबाय मा दिनै गोदान बेयो सोलोंनो आं बेखौ केस ए लानोसै जों सोमोन्दो मोनदोंना ओरैजाय sin स्क्वायर थीटा प्लास cos स्क्वायर थीटा इक्वल टू 1 ना दा जों बेखौ बोखावनि मारै बोखावनि नायनि मालाबा ओरैबो होनाय थानो हागौ ना किन्तु नै फंसे खोथा खोनासं थीटानि माना जिखुनु जाया मा जानो हागौ 0 निफ्राय 90 डिग्रीसिम ना जोंनि आखायाव जेसेबां खना थायो थीटानि मानाबो बेसेबां जानो हागौ दे गासैबो थीटानि माना 0 निफ्राय बेबो 90 डिग्रीसिम दा मा होनो जेन'बा नोंसोरनो फरिखायाव ओरै सोंनो हागौ मालाबा सोङो ना sin स्क्वायर a डिग्री प्लास cos स्क्वायर a डिग्री मा जायो नै बाहाय मोननैबो खनानि माना थीटायानो ना जेबो होनाय गैया किन्तु बाहाय जोंनो मा खोन्थादों ए होनाय दंना बेबो मोननैजों समानानो नंगौना नङा होमबा बिनि मानाबो 1 जायो दा आरो मोनसेबाव एग्जाम्पल cos स्क्वायर 540 डिग्री sin स्क्वायर 540 डिग्री बिनि मानालाय मा जायो आं जास्ट माने उल्टा खालामबाय दहाय साइनआ सिगाङाव दंमोन ना बेहाय आङो cos लिरबाय ओरैजाय साइन लिरबाय मोननैबो स्क्वायर ना cosआबो स्क्वायर साइनआबो स्क्वायर मोननैबो 540 मोननैबो 540 सिगाङाव बाहाय मा दंमोन जोंना थीटा दंमोन उनाव मा जादों ए जादों थीटाबो थानो हागौ एबो थानो हागौ जिखुनु जाया थानो हागौ दे जुदि मोननैनि बे खनानि माना स्क्वायर जानानै समान जायोबानो मा जायोना बेनि माना 1 जायो दा जों बेखौ ओरै खालामसै बेखौ सिम्प्लिफिकेसन खालामनो दे सिम्प्लिफिकेसन गोरलै खालामनो दे गोरलै खालाम दा जों ओरै खालामगोन सिगाङाव जों ओरै खालामनो sin
स्क्वायर थिटा ना दा जों ओरै खालामगोन जोंनो जेन'बा साइन थिटानि मान नांगौलायनो कस थिटानि माना होनाय दङ ना कस थिटानि माना होनाय दङ जोंनो साइन थिटानि मान नांगौ बा जों बोरै दिहुनगोन बेनि माखासे फर्मुलेसन खालामनो दे नैबाव नायलाय मोजाङै नैबाहाय साइन स्क्वायर थिटा प्लास कस स्क्वायर थिटा समान समान 1 दंमोन ना साइन स्क्वायर थिटा आरो कस स्क्वायर थिटा मोननैखौ दाजाबबा मा जायो ना 1 जायो दा आङो बाहाय साइन स्क्वायर थिटाखौ लाखिबाय ना समान समानखौ होबायनो होमबा बेहाय नैबेहाय दहाय ज' दंमोन ना साइन स्क्वायर थिटाजों कस स्क्वायर थिटाजों दा आङो कस स्क्वायर थिटाखौ आंजों लाफाला आङो दस्रायाव थिनहरनोसै दा समान समाननि हरैजाय थिनहरनोसै होमबा मा जागोन समान समाननि हरैजाय जोंहा 1 दंखायो दा नैबाय जोंना नैबाव मा साइन दङ नै समान समाननि ओरैजाय मा दंमोन बेहा सिगाङाव प्लास दंमोन बेखौ ओरै होखारहरबाय ना रागा जोंनानै थांबाय बियो ओंखायनो माइनास मा कस स्क्वायर थिटा दा नैबे जोंनो मान नांगौनो साइन थिटानि मान दिहुनगोन जोङो साइन स्क्वायर थिटानि नङा साइन थिटानि ना दा जोंना नैबाव मा दङ कस स्क्वायर थिटा दा नैबेहाय नै बाहाय स्क्वायर दंमोन ना सिगाङाव बाहाय स्क्वायर दंमोन ना बे स्क्वायरखौ जोङो खोमोरनि दे नैबे बर्गखौ जोङो खोमोरनि दा खोमोरोबा फारसे साइडनि बर्गखौ खोमोरोबा स्क्वायरखौ खोमोरोबा फारसेथिंजाय बे खोमोरनाय नैया मा जानानै थाङोनो रोदा जानानै थायो दा रोदा होनो बेखौ रोदा एबा मा होनो इंलिसाव मा होनो रुट होनो ना जायनि माना 1/2 दे दा एखेयैनो मारै खालामनो हायो जोङो जेन'बा नोङो माबाखौ लाखिबायमोनलायनो कस स्क्वायर थिटाखौ ना कस स्क्वायर थिटाखौ लाखिबाय होमबा कस स्क्वायर थिटाखौ लाखियोबा मा जायो नैबे साइनाथ' हरै थांनांगौ ना ओरैजाय नैबाहाय जेबो साइन गैया ना नै बाहाय जेबो साइन गैया खिन्थु जेबो गैया माने मा साइन थायो पजिटिभ साइन थायो ना दाजाब जेबो गैया माने मा थायो दाजाब होमबा जोंना हरै समान समाननि आगदाथिंजाय मा थायो 1 दंखायो ना साइना हरै थांबाय दाजाबमोन हरै समान समाननि हरै बारलांबा मा जायो माइनास दय माइनासबा मा जागोन जेन'बा बेहाय माइनास दङबा समान समाननि हरै थांबा प्लास जागौमोन दा ओरै प्लास दङ नालाय बेयो मा जाखो माइनास होमबा मा जाखो साइन स्क्वायर थिटा दाना एखेयैनो जोङो मा खालामनोसै कस थिटा ना कस थिटाखौ लाखिबाय कस थिटायाव दिनै नै बर्ग दङमोन ना स्क्वायर जानानै दंमोन जों बेखौ खोमोरबाय खोमोरखाङोबा फारसे बे खोमोरनाय नैया मा जायोनो गोमाहैबाय खिन्थु फारसेथिंजाय सोलायहैबाय ना नैबेहाय रुट जाहैबाय बेयो बेखौ मोजाङै नायदो गोसोआव ला दाना बेबायदिनो जोंहा माखासे दंबावो जेन'बा बि लानोसै जोङो बियाव दङ जोंहा सेक ओरैबो दंबावो ना माखासेनि सोमोन्दैखौबो सेक स्क्वायर थिटा माइनास टेन स्क्वायर थिटा समान समान मा जायोनो 1 गोसोआव लादो नैबाव नै माइनास दङ बेयाव दे सेक स्क्वायर थिटा माइनास टेन स्क्वायर थिटा इकुवेल टु मा जायोनो 1 जायो माइनास बेहा दे दहाय साइन स्क्वायर थिटा कस स्क्वायर थिटायाव प्लास मोन ना बाहाय माइनास दङ दा बेबो बेबादिनो जुदि नोंसिनो आङो फरिखायाव होबायमोनलायनो सोरबा नोंसिनो सेक स्क्वायर 0 डिग्री माइनास टेन स्क्वायर 0 डिग्री मा जागोन बेबो 1 आनो जागोन मानोना नैबे थिटानि माना समान ना मोननैबो थिटानि माना मोननैयावबो थिटा ओंखायनो समान जागोन ना मालाबा नोंसोरबो ओरैबो थगायनो हागौ ना सेक स्क्वायर 45 1 प्लस टेन स्क्वायर 44 दा बेयावबो नाय बे मोननै खनानि माना एखेयानो ना 45 खिन्थु जोंनाहाय नैबे फर्मुलायाव दंमोन ना मोननैबो सेक स्क्वायरबो टेन स्क्वायरबो ज' फारसेथिंजायनो दंमोन नाथाय टेन स्क्वायरखौ आङो हरै बारहोहरबाय ना खिन्थु बारहोहरनानै बेखौ साइनखौ नायबाय आङो पजिटिभ दाजाब दंना बे साइना दाजाब ना बे दाजाबा ओरै फैफिनबा मा जायो माइनास जागोन ना जाया दाजाबा ओरै फैफिनबा माइनास जायो दा एखे नै बावबो माइनास दंना बेबादि जाफैगोन ना बेयो नै बेबादि जागोन ना बाव माने सेक स्क्वायर
45 माइनास टेन स्क्वायर 45 ओरै फारसेथिंजाय जागोन ना नैबे 1आ थाबोगोन बा बिनि मानाबो मा जायो 1आनो दे बेबो थिगानो दं कारेक्ट बेबो दे दा बेखौबो जोङो नैबेखौबो जोङो रिलेनोसै जोङो सिगां सेक्स स्क्वायर थिटाखौ लाखिनोसै ना जोङो टेन स्क्वायरखौ हरैथिंहरनोसै समान समाननि आगदाथिंबो दे समान समाननि आगदाथिंजाय जोंहा मा दंखायो 1 दंखायो जोंहा 10आ बाहाय मा दङ नै माइनास दंना बेनि आखुआ मा माइनास बाव माइनास दं समान समाननि हरै बारलांबा माइनासआ मा जायोनो प्लास बा मा जागोन 10 स्क्वायर थिटा दे होमबा जोंनो सेक थिटानि मान नांगौ सेक स्क्वायर दंमोन ना स्क्वायरखौ जोङो खोमोरनोसै नैखौ दे स्क्वायरखौ खोमोरोबा बियो फारसेथिंजाय मा जानानै थाङोनो रुट जानानै बर्ग जानानै ना जायनि माना 1/2 एखेयैनो सिमिलारलि एखेयैनो बेबादिनो जोंहा दाना मा दङ जोङो 10खौ लाखिनोसै 10 स्क्वायर थिटाखौ लाखिनोसै ना दा नैबे एसे गोसो होनांगौ बाहाय मेरला मानसिफोरा भुल खालामनो हागौ दे मानसिफ्रा बाहाय भुल खालामो जोंना नैबाव ओरै दंमोन ना जेन'बा जों ओरै लिरनो हायो बेखौ सेक स्क्वायर थिटा 1 प्लास 10 स्क्वायर थिटा ना बेबादि लिरदोंना नैबे नैबे बेखौना जों बेबादि लिरदोंमोन ना बेहाय दा नैबे आं बेबादि लिरफिनबाय ओमफ्राय आङो नैबे 10 थिटाखौ ना ओरैजाय लाखिबाय नै होमबा नैबे 1आ बबेथिंजाय फैगोन बे साइडआव फैगोन ना नैबे 10खौ नोङो ओरैबो समान समाननि आगदाथिंबो लानो हायो आगखिथिंबो लाबोनो हायो मानोना समान समान माने मा समान समान माने ओरैबो समान ना ओरैबो समान गिलिरा एखेयानो फारनैथिंबो होमबा 10 स्क्वायर थिटाखौ आङो लाखिबाय बा 1खौ ओरै थिनहरनोसै ना समान समाननि आगखिथिंजाय जोंहा सेक स्क्वायर थिटा दंखायो ना समान समाननि आगखिथिं सेक स्क्वायर थिटा दं 1आ हरै दंमोन जेबो गैया माने मा थायोनो दाजाब होमबा बे दाजाबा ओरै फैबा मा जागोन दानख' मानसिफ्राबो भुल खालामो दे बाहाय मोजाङै नोजोर हो दा बेखौ जोङो मा खालामनोसै 10 थिटा ना 10 थिटाखौ लाखिनोसै लाखियोबा मा जायो स्क्वायरा नैबे स्क्वायरा मा जागोन ओरैजाय बर्ग जानानै थागोन होमबा बेखौ सिङाव लिरफिनसै आङो सेक स्क्वायर थिटा माइनास 1 जाबाय ना दाना जों एक्सारसाइज खालामगोन दा बेसेनो एक्सारसाइज खालामगोन बेनि उनाव जोङो दस्रायाव थांगोन दिनै माने मेट्रिकआव फैनाय माखासे कुइसनफोरखौबो सानगोन जोङो नैबेबादि एक्सारसाइज नैबे दा नैबाव दंना नैबाव जोंना दङ साइन ए फरिखायाव फैनाय बेयो 2016 मेट्रिकआव होनाय दा साइन ए समान समान 3/4 ना बाहाय जोंना नै बायदिसिनानि मान दिहुननांगौ कस एनि माना मा जागोन टेन एनि माना मा जागोन कट एनि माना मा जागोन सेक एनि माना मा जागोन बिदिनो जोंना साइन ए समान समान 3/4 बा दिहुननि दे नायनि जोङो गोरलैसो 2016 ना मेट्रिकआव फैनाय बेयो 2016 जों बेबादि बेस खालामनानै सोलोंलांगोन गोरलै जायो दे SSLC 2016 आव फैनाय बेयो कुइसना जोंना मामोन मेट्रिकआव नोंसोर नायोबा नुगोन 2016 आव कुइसन नाम्बार 16 होनाय दं होनाय दङा जोंना बेसेबांमोनलाय साइन ए नुवाखै नै एखमबा थिटा थायो बेयावनो एखमबा थिटा थायोमोन ना थिटा
इंलिसाव दे TETA थिटा खना बिनि माना बाहाय थिटा होआखै एबो थानो हागौ ना आं दहाय नोंसिनि एग्जाम्पल खोन्थादों दे बिनि माना बेसेबांनो 3/4 ना दा जोंहा गुबुन गुबुन मान दिहुननांगौ cos A नि मान cot A नि मान tan A नि मान sec A नि मानफोर ना बेसेबां दा जोङो दहाय सोमोन्दो दासो दिहुनदोंमोन ना जोङो नायनो दे दा जोंना बाहाय sin नि माना होखानाय दं जोंनो मानि मान नांगौ ना cos A नि ना cos A दा cos A निखौ दिहुननो दे therefore बेनिखायनो ना cos A समान समान दहाय जों दिहुनना दंना बेखौ लिरनोसै जोंना दङ cos A नि माना बेसेबां जायोना नैबे ना cos A नैबे थिटा दंमोन ना बाहाय मा दङ दा A दं ना नैबे थिटायाबो मा जागोन A जागोन बाहाय ना होमबा √1 माइनास sin स्क्वायर A मा जायो ना √1 माइनास sin स्क्वायर A ना बानायनोसै गोरलैसो जेबो नङा दा √, दाना जोंना बाहाय मा जायो sin स्क्वायर A दंना बाहाय बेखौ जों ओरै लिरनो दे नोंसोर सोलोंजेननायथ' गोरा मोनो आं नोंसोरनो खोन्थानो sin A बेनो मा जायोना जों बेबादिबो लिरनो हायो दे होमबा जों नुबाय sin A नि माना 3/4 3/4 हो 3/4 बेखौ जोङो 3/4 होननानै फरायो खिन्थु 3/4 जाबाय ना 1 माइनास दा जोंना sin A नि माना 3/4 बेनो मा जायोना स्क्वायर दाना बेखौ नायनि मा होननाय जादों बेलाय जोंना गोजौ गाहाय दंना गोजौआव 3आ मोनबेसे दं 3आ मोननै गाहायाव 4आबो मोननै होननाय जादों दा बेनो 3आ मोननै मानि मा 3आ मोननैखौ जों मारै लिरो 3 मोननैखौ जों मारै लिरो 3 into 3 गाहायाव 4आ मोननै मानि 4 into 4 बेखौनो जों मारै लिरनो हायो 3 मोननै सानजाबा मा जायो 3 सानजाब 3 9 गाहायाव 4 मोननै दंना बा 4 सानजाब 4 जिथु साननाय फारिया मोजाङै फरायदो गोनो गोथो जानो दा जोङो नायनो होमबा मा जायो √, ना बेना मालायनो 9/16 9/16 दंना खिन्थु बेना गाहायाव जेबो गैया गोजौआवल' दं जेबो गैया माने खिन्थु 1 थायो होमबा बेहा गाहायाव बेसेबां दं 1 दंना 1 दं जेबो गैया माने 1 थायो दा जोङो बेखौ आङो नोंसोरनो खोन्थागोन बोरै साननाय जायो बेखौ दा जोंना नै बाहाय बिदि 1 थायोबानो एग्जाम्पल खोन्थानि आं नोंसोरनो गोरलैसो जेबो नङा not 1 माइनास जेन'बा 2/3 एग्जाम्पल दे बे बिदि थायोबा नै जुदि बाहाय 1 थायोबा मा खालामनांगौ नैबे गाहायनिफ्राय गोजौखौ दानख'नांगौ दे दानख' दं नालाय बाहाय दानख' दंना बा गाहायनिफ्राय गोजौखौ दानख'नांगौ बा मा जायो 3 माइनास 2 गाहायाव जाया दं बेनो जाबाय ना बा 1/3 जुदि 1 प्लास 2/3 मोनबा एखेयानो बाहाय 1 दंना बेनाबो होमबा गाहायनि गोजौनिखौ दाजाबनांगौ दाजाबबा मा जायो 3 प्लास 2/3 बा 5/3 जुदि ओरै मोनबा मा जागौमोन जेन'बा 1 नि अनगायै जेखुनु जाया मा थाखो 3 2 निफ्राय स्टार्ट खालामनानै दा 1 नि अनगायै दस्रा नाम्बार थायोबा मा जायो 2/3 होमबा जों बेखौ मा खालामगोन बे मोननै जिनिसखौ सानजाबगोन दे
सानजाबगोन दे 3 सानजाब 3 माइनास दंना बाहाय मा दं दा 2 जों बे 2 खौ लिरगोन ओरैजाय गाहायाव मा दं 3 बा 3 सानजाब 3 बेसेबां जायो 9 माइनास 2 बा over 3 बा मा जागोन बे 9 निफ्राय 2 थांबा 7 ना 3 जुदि ओरैमोनबा प्लास दंमोन ओरैमोनबा मा जागौमोन बे एखेयानो 3 सानजाब 3 बा दाजाब दं नालाय बाहाय दाजाब गोजौआव मा दङ नै बाहाय 2 गाहायाव 3 मा जागोन 9 प्लास 2 ना 3 बा 11/3 मानो बेबादि जादों एग्जाम्पल मोनसेबा 1 माइनास 2/3 ना जों बेखौ डाइरेक्ट आं नैबाव फोरोंदोंमोन बेबादि नै ओरै बे बिनि आसल माबाया बे ओरै आरो जेबो गैया माने गाहायाव मा थायो 1 दाना जोंना गाहायनिखौ मा खालामनांगौनो दुसासा लानांगौ ना गाहायाव मा दं 1 दं नैबाव मा दं 3 दं बिनि दुसासा लानो दुसासा लायोबा दुसासा माने दुइसिन सादारन सानजाबगिरि नैबे सिङाव थानायखौ मा सानजाबोबा मोनो बेखौ नागिरनो ओरैनो गुदिनिफ्राय सोलोंनो आं खोन्थाबावगोन 1 सानजाब 1 1 सानजाब 3 3 1 सानजाब 1 1 सानजाब 3 3 1 सानजाब 1 ना नैबे 1 सानजाब 3 3 बा नैबे गाहायाव मोननाय अनजिमाफोरखौ जोङो सानजाबबानो दुइसिन सादारन सानजाब मोन्थाय नैबे गाहायनि मानफोरखौ जों मा खालामनांगौनो दुइसिन सादारन सानजाबगिरि ना नैबे गाहायाव थानाय 1,3 आनो जाबाय दुइसिन सादारन सानजाबगिरि नामानो सानजाबगिरि होनदोंना इंलिसाव बेखौनो एलसिएम होनो लवेस्ट कमन माल्टिप्लिकेशन मा दं 1 into 3 ना दुइसिन सादारन सानजाब मोन्थाय गाहायाव जेसेबां दं बेखौ सानजाबबानो सानजाब मोन्थाय जाबाय ना 1 सानजाब 3 3 होमबा बिनि दुसासाया मा जाखो 3 दाना ओरै खालामनांगौ बेना गाहायाव 1 दङ बेहाय 3 दङ ओरैबायदि मोनसे खामानि मावनोसै जेनेबा नोंसोरनाव गामियाव मोनसे फोरबो जादोंना जेनेबा मोजां फोरबो जादों फुजा जादों हो दा बयनिबो न'खराव मा खालामबायनो सियार टेबोल खांबाय आरो एसे जिरायनांगौ नालाय आलासि फैगोन गामियावथ' थायाना बायदिसिना ओंखायनो गामिनि न'खरनिफ्राय खांबाय दा नैबे ए मोननि न'खर नैबे बि मोननि न'खर ना एआ हारसिङैल' दं बि मोनना सानै दं दे एआनो हारसिङै दं खिन्थु बियो मोनसे जिनिस हरबायना 1 बि मोनना सानै दं खिन्थु मोनथाम जिनिस हरदों ना टेबोलबो जानो हागौ सियारबो जानो हागौ ना एआ टेबोलबो जानो हागौ सियारबो जानो हागौ दा एआ थांनोसै माने फुजायाव थांनोसै ना फुजायाव थांबाय जिरायनोथ' नांगोन ना साहा लोंनो बायदिसिना ना दा एआ गावहानो मालाय बुंखादोंलाय आंहा सियार हरदोंलाय टेबोल हरदोंलाय ना नैबे मोननै जिनिसखौ ज' खालामनानै 3 जादों जोंना गाहायाव दे बे बयनिख्रुइबो सियार टेबोल जिरायग्रा बायदिसिना मोनाबा मिटिङानो जायामोन आरो मानोना हायावसो जिरायनांगौमोन ना हायाव जिरायनो हाया ओमफ्राय नायबाय बाहाय 1 दङ गावहानो नै साबेसे मानसि दङ ए मोनना 1 ए मोनना साबेसे सासे दाना नुबाय नै बेहा गाहायाव 1 दंना 1 खौ 1 जों मा सानजाबबा 3 मोनो नैबाव 3 दंना गाहायाव 1 आबोथ' 3 जानांगोन ओंखायनो 1 खौ मा सानजाबबा गाहायाव जोंना मा दं 3 दंना बाहाय होमबा 1 जों नैबेहाय मा सानजाबबा 3 मोनो 3 ना नैबे 3 खौनो बाव लिरनांगौ माइनास नैबे माइनास दंना माइनास दाना बे बि मोना गाहायाव नै बिस्रा मोनबेसे जिनिस हरदों 3 ना 3 जों मा सानजाबोबा 3 मोनो 3 जों मा सानजाबोबा 3 मोनो
से ना नैबे सेखौनो नैबे साबेसे दं बिस्रा सानै 2 into 1 बुजियाखैबा नायबाय था उनाव मोनलांगोन दे आं खोन्थालांगोन 3 से सानजाबथाम 3 2 सानजाबसे 2 बा मा जाखो 1/3 एखेयानो ना बेल'नो ओंखायनो मा जागोन बियो बावबो नै बाहाय 1 दंना होमबा 1 थायो बाव माइनास दंना होमबा गाहायनिफ्राय गोजौखौ मा खालामनांगोन निबाव दानख' दं नालाय दानख'नांगोन ओंखायनो 16 माइनास 9 बाय गाहायाव 16 दं ना मा जायो 16निफ्राय 9 थाङोबा बेसेबां थायो 16निफ्राय 9 थाङोबा बेसेबां थायो 17 7 ना सरि 7 गाहायाव मा थागोन 16 बेनो जाहैबाय बेनि फिननाय दे दाना जोंना नैबे मा दङ जोङो 10 निखौ दिहुनगोन दे 10 निखौ मानो थाखाय दिहुनगोन आं खोन्थागोन नोंसोरनो बेखौ खोमोननोसै आङो दे लिरनानै लाखादोंना लिरनानै लाखादों थाब लिरनानै लानांगोन आं मोनसे जायगायावनो खालामनो एबार जोंना मा एबार जोंना 10 10 a नि मान ना 10 a माने 10 माने मामोनलाय sin a by cos a दा नायदो sin a नि माना बेसेबां जोंना 3/4 3 over 4 cos a नि माना बेसेबां मोनखो 7/√7/16 7/16 ना खिन्थु नैबेहाय नाय नैबेखौ जों ओरै लिरनो हायो नैबेखौ ओरै लिरनो बाहाय दङ ना 7/16 रुटनि सिङावनो बेखौ जों ओरै लिरनो हायो नैबे रुट अभारा नै सानैबो रुट अभारनि सिङावनो दंना बेखौ जों आलदा आलदाबो खालामनो हायो दा ओरैजाय गाहायाव गोजौआवबो रुट थागोन 7जों गाहायावबो 16जों मा थागोन रुट थागोन ना बेखौ जों ओरै खालामनो रुट अभार 7 ना 16 माने मा मोननै सानजाबबा 16 मोनो मानि थाखाय एखे सानजाबनो नागिरदों जोङो रुटखौ दाननो नाजादों दे 16 माने 4 मोननै सानजाबनांगौ ना 4 into 4 मोननै ना जों मैयाबो सोलोंखादोंमोन बिदिखौ नैबे नैजों नैखौ दाननो हायो बा मा जायो √7/4 होमबा जों बाहाय डाइरेक्ट लिरगोन दे एबार 3/4 √7/4 नैबे गाहायाव दंना 4 गाहायनिखौ मिलायबा दाननो हायो ना होमबा 4 दानबाय होमबा गोजौआव मा थागोन 3 थाबाय गाहायाव मा थागोन √7 जाबाय ना आरो जागोन ना जायाखै नोंसोर चेकबो खालामनो हायो दे मानि थाखाय जोंनि एन्सारफोरा जागोन ना जायाखै नैबे बेसेबां मोनखो जोङो दा √7/4 जोंनाव मोनसे दंमोन ना ओरैजाय प्रुफ खालामनि जों होनदों दि sin स्क्वायर a प्लास cos स्क्वायर a नि माना मा जायो नो दाजाब गासैयाव 1 जायो दा जों दि मोनबायना नैखौ जोङो लेफ्ट हेन्ड साइड लानोसै समान हरै आगदाथिंनिखौ
आगदा मानि राइट हेन्ड साइड ना, आगखि मानि लेफ्ट हेन्ड साइड। दा जोंहा ओरैजाय समान समाननि आगदाथिंजाय 1 दंखायो। दा लेफ्ट हेन्ड साइडआसो जोंना भेरिफाइड जानांगौ ना, फोरमान खालामनांगौ। दा लेफ्ट हेन्ड साइड समान ओरै होदो साइन स्कुवेर ए प्लास कस स्कुवेर ए। दा जों बेखौनो लिरनो साइन ए स्कुवेर प्लास एखेयानो दे कस ए स्कुवेर। साइन ए नि माना बेसेबां 3/4 होल स्कुवेर। कस ए नि माना बेसेबां जोंना √7/4 ना। 3/4 माने होल स्कुवेर ना, होल स्कुवेर होनो, होल माने गासिबो 3बो 4बो मोननैबो स्कुवेर दे, होल गासिबो। दा 3आबो मोननै 4आबो मोननै। 3आ मोननै माने मा? 3आ मोननै माने 3 सानजाब 2 द' नङा। 4आ मोननै माने 4 सानजाब 2 8 नङा दे। 3आ मोननै माने 3 सानजाब 3 होमबा मा जायो 9 जायो। 4 मोननै माने 4 × 4 16। दा नायदो नाय 7 ना, √7आबो मोनबेसे दंनो मोननै माने √7 × √7 ना। खिन्थु जों बेखौ मा खालामनो हायो, 2खौ नैबे रुटजों दाननो हायो। होमबा मा थायो 7। बेखौ खालामोबा बेबो 7आनो दे। होमबा मा जागोन 7। 4आबो मोनबेसे दंनो मोननै ना। होमबा 4आ मोननै माने 4 सानजाब 2 8 नङा, 4 सानजाब 4 16। दा नुबाय जोङो गाहायनिखौ मा लानांगौ होनदों, दुसासा लानांगौ ना। गाहायनिखौ मा खालामनांगौ, दुसासा लानांगौ। दा मोननैनिबो गाहायाव थानाया 16 16आनो एखे ना। होमबा बे एखे माने बेनाबो दुसासेया 16 जागोन, बेनाबो दुसासेया 16आनो जागोन। होमबा जोङो मा खालामदोंमोनलाय, नैबाव 9 जन मानसिफोर दङ, बिस्रा 16 16ता बायदिसिना रोखोमनि दं आरो ना। बा नैबे गाहायनिया मिलायनांगौ। होमबा 16 नैबावबो 16 दं, गाहायावबो 16 दं ना। बा नैबे 16जों मा सानजाबबा 16 मोनो, 16जों मा सानजाबबा 16 मोनो, 16 सानजाबसे 16 बा 1 ना। 1 × बिस्रा साबेसे मानसि दं 9 दाजाब बेयावबो 16 दं ना। 16जों मा सानजाबबा 16 मोनो से ना। 16 सानजाबसे 16 होमबा मा सानजाबनो 1। बिस्रा साबेसे मानसि दं 7 जन। बानायदो 1 सानजाब 9 9, 1 सानजाब 7 7 गाहायाव 16। 9जों 7जों दाजाबबा बेसेबां मोनो 9 दाजाब 10 16 ना। मोननैखौबो दानबाय ना, एखे गोजौनि गाहायनि एखे, बा मा मोनो 1 जाबाय ना। वन मोनबाय ना। होमबा जों मा बुंनो हायो दा, देयरफर लेफ्ट हेन्ड साइड आगखिनि आरो आगदानि राइट हेन्ड साइड फोरमान जाबाय। प्रुफ खालामनो थिनदोंना। प्रुफ माने बर'आव फोरमान, फोरमान गाहायाव लिरद्रायबाय आङो, फोरमान जाबाय दा। बेबादि जों खालामनो हायो। दा माखासे दंबावो जोंहा, एबार कर्डनि मान ना, एबार कर्डनि मान, कर्ड एनि मान। जोंना कर्डआ सोरनि उल्था मोनलाय, जों माबायदि सोलोङो, उल्था माने गोजौआव मा थायो 1 थायो। कर्डआ सोरनि उल्था 10नि, नंगौ ना। बा 10 एनि माना जोंना बेसेबां मोनखो दा, 10 एनि माना बेसेबां मोनखो 3/3/√7 3/7 ना। होमबा जों बेखौ बोरै लिरनो हायो, गोजौआव 1 दङ, नैबे बोखावनाय ना, 1जों नैबे गाहायनिजोंखौ बोखावदों, बिनि जायगायाव जों सानजाब होगोन ना। जोङो बोखावला सानजाब होनोसै
सानजाबोबा गाहायनिया मा जायो उल्टां फाल्टां जायो रुट 7आ गाहायाव दंमोन ना 3आ गोजौआव दंमोन दा गोजौआव जा दंमोन बेयो गाहायाव फैनोसै गाहायाव जे दंमोन बेयो गोजौआव थांनोसै बा मा जागोन 1 जों जेखुनु जिनिसखौ सानजाबबा मा जायो 1आ भेलु गैया ओंखायनो जा दं भेलु जागोन रुट 7/3 जागोन ना दा मोनसे मा दंबावो जोंहा sec a ना sec जोङो sec a खौ मा दिहुननो हायोमोनलाय दहायनि सोमोन्दोजों थांसै जों मानि थाखाय बेखौ दिहुनदों एबार नोंसोर गोसोआव लादो sec a दङ बाहाय जोंना दा बाहाय थीटा दंमोन ना जों जेराव थीटा दं बेयावनो a होगोन होमबा sec a नि माना मा जागोन रुट अभार 1 प्लास tan स्क्वायर a 1 प्लस tan स्क्वायर a जोङो बेखौनो मा लिरनो हायो 1 प्लस tan a होल स्क्वायर नोंसोर साननो हागौ ना tan स्क्वायर a नि माना होनाय गैया खिन्थु जोंनो tan a नि मान होनाय दं होमबाबो जों बहा नागिरनो होननानै साननो हागौ ओंखायनो आं बिदि लिरबाय दे एखेयानो कनफिउजन जानो नाङा 1 प्लस tan a नि माना जोंना बेसेबांमोनलाय 3/√7 बेबायदि दा जोङो बेखौ ओरै खालामसै दे 3आ जोंना मोनबेसे दं मोननै 3 मोननै मानि 3 सानदाबनिथ' नङा 3 सानदाब 3 9 रुट 7आ मोनबेसे दं मोननै रुट 7आबो मोनबेसे दं मोननै दाननो हायो मा थागोन 7 आरो जोंना बाहाय नै दाना 1 दङ ना जों दहाय मा होनामोनलाय जों सोलोंदोंना नैबाय जोङो नैबाय सोलोंदोंमोन ना गैला सोलोंदोंमोन ना जों ओरै नैबाहाय थायोबा जों बेखौ मा खालामनो हायो गोजौनि गाहायनिखौ दाजाबनांगौ बाहाय मानोना 1 दङ ना 1 दङबा नैबेयाव थानायखौ दाजाबनांगौ नैबे दाजाबबा गोजौ गाहाय दाजाबबानो जायो बा मा जागोन 9 प्लस 7 गाहायाव मा दं 7 दंना बाहाय जेबो गैया मानि 1 दंमोन 1 खौलाय मानो नांगौ ना गाहायाव 7 दं होमबा मा जागोन बेयो 9 जों 7 दाजाबबा मा जायो 10 ना 7 दा गोजौ गाहाय दंना बिदि बेखौ मा लिरनो हायो 4 स्क्वायर बेखौ 7 ना 4 स्क्वायर मानि खौ दाननो हायो ना होमबा मा जागोन 4/7 दानिया जों माखासे एक्सारसाइज खालामसै एबार नैबेखौ नैबे मेट्रिकआव फैनाय कुइसनखौ जों सानगोन नैबेखौ दिन्थिनो थिनदों बेयो कुइसन माला फैदों 2016 आव फैदों दे दिन्थिनो थिनदों नैबेसेबां नैबे कुइसनखौ सोंदों 18 नाम्बार दिन्थिनाय 2016 नो दिन्थिनो थिनदों दे sin 30 डिग्री प्लस tan 45 डिग्री भिडिअआ एसे स्ल' जानो हागौ गोबाव टाइम लानो हागौ दे होमबाबो नायलांबाय था tan 45 cosec 60 डिग्री गोरलैसो जेबो नङा दे नुनायावल' गोरा नुदों एख्रि गिदिर नुदोंना गोरलैसो नोंसोरो लेखायाव थानायखौबो साननो नाजा गोरलैसो गासिबो cos 60 डिग्री आं नोंसोरनो ट्रिक होगोन cot 45 डिग्री समान समान मा जानांगौ ना बेनो बिराद इम्पर्टेन्ट बेयो फरिखायाव मेट्रिक फरिखायाव फैबाथाय 43
4 3 43 minus 24 root 3 11 ना बाहाय जों ओरै खालामगोन बेयो मा जोंना लेफ्ट हेन्ड साइड बेयो मा जोंना राइट हेन्ड साइड समान समाननि आगसियाव थानाय आरो ओरै समान समाननि आगदायाव थानाय ना होमबा जों ओरै खालामनोसै दाना मावफुंनाय एन्सार नङाथ' साननाय सानखान्थि नालाय जोङो मावफुंथाय होननानै बुङो बा मावफुंनाय फरिखायाव लिरनायनि पेटार्नखौ नोंसोरनो होनाय दं होननानै लिरनांगौ होनाय दं होखानाय दंना बेयो आं बानायनाय नङा होनाय दं sin 30 degree plus 1045 cos 60 degree नैबे खनाफोरखौ नोंसोरो आखायाव साननायखौ रोंबानो बेयो जेबो नङा दे नुनायावल' बिराद गिदिर नुयो खिन्थु गोरलैसो बिराद इम्पर्टेन्ट बेयो जों बेखौ ओरै लिरफिननोसै आं दहाय नोंसोरनो जास्ट खोन्थादों लेफ्ट हेन्ड साइड नैबेथिंजाय मा जायो राइट हेन्ड therefore बेयो मा होननाय जादों आखिनिजों आगदानिजों मा जानांगौनो समान समान जानांगौ नैबे समान समान दंना आखिनिजों आगदानिजों मा जानांगौनो समान समान जानांगौ बेखौनो फोरमायदों दे होमबा आखियाव जोंना दाना नै therefore लेफ्ट हेन्ड साइड होननानै जों लिरनोसै दे लेफ्ट हेन्ड साइड जों हरै लिरनानै मोजां नैबाव लिरनोसै जोङो therefore left hand side मा दङ जोंना sin 30 degree मोनसे सलुसनखौ मोजां साननो सोलोंबानो गासिबो गोरलै दा नोंसोरो गोसो होनानै साननांगौ नोंसिनि गोसो बायदि एखे टाइम होनानै दा टाइम गैया आंहा साननो टाइम गैया बेबायदि होननानै थायोबा फरिखायाव खस्थ' मोनगोन sec 30 degree दाजाब cos 60 degree दाजाब cos 45 degree दा जोङो आं नोंसोरनो खोन्थानोसै नैबे जेन'बा बाहाय जोंना आसि दंना थाब थाब एग्जाम्पल खालामसै बे जोंनि आसि ना बे मामोनलाय 30 degree सरि बेयो 0 degree 30 degree 45 degree 60 degree 90 degree दा नायदो बाहाय sin 30 ना sin 30 मानि मा नैबे 30 ओरैथिंजाय जोंना मा थायो थीटा ओरैथिंजाय मा थायो cos थीटा ना होमबा sin 30 sin निथिंजाय ओरै हाखर नैबे 30 हाखर जाबाय जायखौ नांगौ बे हाखर जानानै थायो दा sin 30 निथिंजाय जोंना मोनबेसे आसि दं मोनसे बा जोंना गाहायाव मा थाखायो 2 ना होमबा 1/2 गोजौआव 1 दं नालाय 1 नि रुटआबो 1आनोखाना 1 खौ रुट लायोबाबो 1आनो जायो 1 स्क्वायर बेखौ स्क्वायर लिरोबा दानजाबाय ओंखायनो 1आनो जायो ना दाना एबार मा दङ 1045 ना जोङो बोरै दिहुनदों जों बेखौ हागोन ना हाया दिहुननो 1045 माने जोंना मामोनलाय sin 45 degree by cos 45 degree 10 माने sin by cos sin 45 माने 1/√2
1 बाय बेबो रुट 2 बा मा जायो 1 जायो नैबे टेबोलखौ बे टेबोलनिफ्राय दा जों बोरै बोरै मोन्दों बेखौ हरै भिडिअ नाय लेक्सार 1 बाहाय आं मोजां फोरोंखादों नोंसोरनो दे 45 नाय बे 45 नि लाइना 10 जों कटजों गासिबो मा जायो 1 जायो बा 10 45 माने 1 cosec 60 cosec 60 नि माना बेसेबां जायो cosecआ सोरनि उल्था मोनलाय sin नि ना sin 60 sin 60 नि माना बेसेबां जायो गाहायाव 2 थाखायो sin 60 60 ना sin नि थिंजाय नायदो मोनबेसे आसि दं मोनसे मोननै मोनथाम गोजौनिखौ मा लानांगौ रुट लानांगौ बा 1 into नैबे राननायनि जायगायाव इनटु एबा गाहायना उल्टां फाल्टां जायो बा 2 बाय रुट 3 बा बेनि फिननाय मा जागोन 2 बाय रुट 3 2 बाय रुट 3 sec 60 और sec 30 ना sec 30 सेकआ सोरनि उल्टा cosनि उल्टा माने गोजौआव मा थायो 1 cos 30 ना cos 30 नि 30 माने मा 30 नैबे 30 ना cosनि थिंजाय मोनबेसे आसि दं ओरैजाय cosनि आसि फिसाथिंजाय मोनसे मोननै मोनथाम नैबे 30 माने हाखर ना हाखरनि सिगां मोनथाम दं cosनि थिंजाय होमबा मा जायो गाहायाव 2 थाखायो गोजौआव मोनथाम मोनदों बेखौ रुट लानांगौ 1 into 2 by root 3 बेबो मा जाखो 2 by root 3 2 by root 3 cos 60 नि माना बेसेबां मोनलाय नैबे 60 ना बेलाय नैबे 60 cos 60 नि माना cosनि थिंजाय मोनबेसे दं मोनसेल'सो दं ना बा मा जायो 1 by 2 जुदि नोंसोर बेखौ रोंखाबायबा आं एक्सप्लेन खालामनायखौ नोंसोर खोनासंलायनाङा गावबागाव साननो हायो दे स्किप खालामनो हायो भिडिअखौ बारनानै नायनो हायो cot 45 जों 10 45 जों माना मा जायो समान जायोना मोननैबो 10 45 समान समान cot 45 समान समान बेसेबां जायो 1 दाना इम्पर्टेन्टआ नैबावसो दुसासा नागिरनांगौ ना नुबाय जोङो नै गाहायाव बाहाय मा दं 2 दं ना नैबेना जेबो गैया गाहायाव मा थायो 1 थायो नैबेना मा गाहायाव मा दं रुट 3 दं गाहायनिखौ जोङो मा लानांगौ होनदोंमोनलाय दुसासा लानांगौ ना जोङो नैखौ नांला आं बेखौ खोमोरनोसै दे आंनो जायगा नांगौ बेहाय जोंना नै ओरैना दुसासा गाहायाव मा दं जोंना 2 दं नैबाव मा दं 1 दं मोनसेयाव मा दं रुट 3 दं बेखौ जों मा लानांगौनो दुसासा मा होनदों दुसा दुइसिन साजाबा सानजाब जों बेखौ जिखुनु जाया सानजाबोबानो मा मोनो एखे एखेयानो मोनफिनगोन दे से सानजाब नै से सानजाब से सानजाब रुट 3 मानोना सेआ जेबो भेलु गैया ना होमबा जों मारै डाइरेक्ट लिरनो हायो दे 2 गासिबो आखुथायानो जुदा जुदा जोबना बाहाय 2 दं 1 दं रुट 3 दं मोनसेबो एखे नङा ना होमबा जों बेखौ मा खालामनो हायो सानजाबजोबनो हायो माने दुइसिन साधारन सानजाबगिरि नालाय नैखौबो सेखौबो रुट 3 ना दाना नैबाव नायदो गाहायाव जोंना बेसेबां जमा जाबाय नैबेखौ दुसासा लानानै जमा जाबायना बाहाय बेसेबां बा नैबेखौ नायनोसै बेहाय थांनोसै होमबा बाहाय गाहायाव मा दङ 2 दङ ना 2 जों मा सानजाबोबा नैबेसेबांखौ ज' मोनो
नैबे 2आथ' बेनाव दंखायो ना होमबा जोंनो नैबेसेबांखौ नांगौ बेनो ना 1 into √3 बेनो गावहानो मा दंखायो 1 दंखायो बा 1 बेनो नांदेरगौ 1 into √3 दाना नैबाव फैनोसैलाय बेयो गाहायाव मा दं 1 दङ ना 1 दंखायो मा गैया बेनालाय 2 जों √3 जों गैया गावहानो मा दंखायो 1 2 जों √3 जों नैबाव फैनोसैलाय दाना नैबाय बेहा √3 दंखायो मा गैया 2 जों 1 जों गावहानो बेसेबां दंखायो 2 2 जों 1 जों गैया बेहा बेबादिनो गाहायनिखौबो खालामनोसै जों बेना √3 दं बेना 2 दं बेना जेबो गैया माने मा थायो गाहायाव 1 दं बेबो एखेयानो गासिबो गाहायाव थानाया एखे मोनसेबो नङा नैबाव 2 थायोमोनबाबो 2 थायोमोनबाबो 2 थायोमोनबा 2आनो जागौमोन दा गासिबो जुदा जुदा नालाय गासिबो मोनबेसे दं बेखौ सानजाबजोबनोसै √3 into 2 into 1 बेना √3 दङ ना बेना मा गैया 2 जों 1 जों गैया ना होमबा जों बेखौ मा खालामसै 2 into 1 बेना मा दंखायो 2 दंखायो आरो नैबाव फैदोलाय बेना 2 दङ ना गाहायाव खिन्थु बेहाय मा गैया √3 जों 1 जों बेना गावहानो मा दंखायो 1 दंखायो 1 into 2 into sorry बेना गावहानो 1 दंखायो मा गैया बेना गाहायाव 2 दंखायो ने होमबा मा गैया √3 जों 1 जों ना प्लास बेना नै गाहायाव जेबो गैया माने 1 दङ दाना नैबे गाहायनिखौ रुजुदो बेना नै 1 1 दंखायो मा गैया √3 जों 2 जों गावहानो 1 दंखायो होमबा जों ओरै खालामसै दाना सानजाबजोबनोसै दे 2 into √3 ना 1 खौलाय मा नांगौ 2 सानजाबसे 2 सानजाब √3 2 सानजाब √3 2 √3 लिरनो हायो जों सानजाब होगोनसै दा उनाव जों नायगोन बेखौ दे होमबा गोजौनिखौ नायदो 1 सानजाबसे 1 सानजाब √3 मा जायो √3 1 सानजाब 2 2 सानजाब √3 2 √3 ना दाजाब दं नैबेना माइनास 2 सानजाब 2 4 सानजाबसे 4 गावहानो मा दङ माइनास बेखौ मोजां नाय एसे माबा जाबाय ने जाब जाब नुबाय एबार जोंना गाहायनि ना नैबाव बेबो एखेयानो 2 into √3 लिरनो हायो 1 खौथ' नांला बेखौ सानजाबदो गाहायनि एबार 2 सानजाबसे 2 सानजाब 2 4 सानजाब 3 1 सानजाब √3 सानजाबसे √3 आनो ना √3 जों 2 जों सानजाबबा मा जायो 2 √3 होमबा जों बेहाय जोंहा ज' खालामनोसै बेखौ गिदिर जाबाय ना खिन्थु ज' खालाम मेगन फेलायलायो माथो
जोङो बेखौ दाननो हायोना ओरैजाय बेखौ दाननो हायो गाहायनि एखेना 2 into root 3 2 into root 3 दानबाय जोङो होमबा गोजौआव मा थाखो गोजौआव थानाया नैबेल'सो ना root 3 प्लास नैबे मा थाखो गोजौआव root 3 प्लास 2 root 3 माइनास 4 गाहायाव मा थाखो नै 4 प्लास root 3 4 प्लास root 3 नैबाव माबा दंमोन नै लिरनोबा 3 दं होमबा जों बेखौ मारै लिरनो हायो नैबाव बयबो आन्दायो दे बेखौ जोङो ओरै लिरगोन जों बेखौ मा खालामनो हायो ओरैजाय नैबाव दंना मोननैयावबो मा दं root 3 दं बेखौ जोङो कमन लानो दे कमन लायोबा मा जायो root 3 कमन माने आगोर लानाय root 3 जों जेबो गैया माने मा सानजाबनाय थायो से ना बेनिफ्राय जोङो root 3 खौ लाबाय बाहेरायाव होमबा सिङाव मा थागोन से बेनि उनाव मा दं दाजाब बेनियाव मा दंमोन 2 जों root 3 दंमोन ना root 3 खौ लाबाय मा दंबायो बेजों 2 ना माइनास 4 गाहायावबो 4 दाजाब बेखौबो एखे खालामसै एखेयानो ना root 3 प्लास 2 root 3 होमबा मा जागोन बेबो 1 प्लास 2 होमबा बेखौ जों ओरै लिरनो हायो 2 जों 1 दाजाबबा मा जायो 3 ना होमबा जोङो 3 root 3 माइनास 4 बेखौबो जोङो ओरै ज' लिरफिनसै 3 root 3 प्लास 4 आं साजायखाबाय दे गोसो जायोबा जों बेखौ 4 प्लास 3 root 3 लिरनो हायोमोन दे नैबेबो दाजाबखाय बावबो दाजाबनाय 4आबो दाजाब नालाय बेयावबो दाजाब दाना नैबावसो गोसो होनांगौ बाथ्राया नैबेहाय दे दा बेखौ जों बोरै साननो हायो ओरै दंमोन ना 3 root 3 माइनास 4 माइनास ना प्लास ना माइनास 4 गाहायाव 3 root 3 प्लास 4 दा जों बाहाय सानजाबदेरनाय आदब बाहायनांगौ दे सानजाबदेरनाय आदब माने ओरैबायदि आं खोन्थानो 3 root 3 माइनास 4 दंखायो 3 root 3 प्लास 4 दंखायो ना सानजाबदेरनाय आदब दा नैबे गाहायनिखौ जोङो खोमोरनो नाजानांगौ दा एखे दंना बाहाय बेनि जास्ट माने उल्थाल' ओरै लिरदो 3 root 3 नैबो प्लास दंमोन सानजाबदेरनाय आदबा गाहायाव मा दङ जेनेबा root 3 दङ जोंथ' root 3 दोनना बेखौ माबा मोनसे साजायनांगौ ना जोंना नैबाव मा दङ जोंना नै गाहायाव मा दङ 11 दं 11 दंना बाहायथ' root 3 गैया ना रुटनि माबा गैया बाहाय जेबो सिम्बल गैया ओंखायनो जों रुटखौ खोमोरथारनांगौ ना बेखौ खोमोरनो थाखायनो आङो गाहायाव मा दङ बेखौनो एखेयैनो खिन्थु दाजाबा दानख'बा दाजाब जागोन दा दाजाब दं नालाय बेनि उल्थाया मा जागोन दानख' 4 दा नैबे मा सानजाबदेरदों बेखौबो गोजौआव एखेयैनो 3 root 3 माइनास 4 बा जों ओरै सानजाबनोसै दाना सानजाबनायखौ रोंखायोना आं फोरोंगोन र' सानजाबनायखौबो जोङो ओरै खालामगोन जोङो ओरै सोलोंदोंमोन ना a प्लास b a माइनास b बेबायदि ना होमबा बेयो मा जायो a जों a मा जायो a स्क्वायर प्लास जों माइनास जों मा जायो माइनास b जों b सानजाबा मा जायो b स्क्वायर ना बेबादिनो ओरै मोनबा मा जागौमोन a प्लास b ना बेखौ मा लिरनो हायो a प्लास b होल स्क्वायर दा बेखौ जों मा लिरनो हायो a स्क्वायर दाजाब
मोनबेसे बिदाब दं? मोननै। मा मा बिदाब? ए बि। बियाबो मोनबेसे? मोननै, बि स्कुवेर। दा बाव नायदो नाय 3 रुट 3 3 रुट 3 बाव प्लास दं, बाव माइनास दं, बाहायबो 4 दं, बावबो 4 दं। होमबा बेयो ओरै जागोन ना जायाखै? ए प्लास बि, ए माइनास, बियो ए प्लास बि, बियो ए माइनास बि ना? होमबा गाहायनिखौ जों मा लिरनो हायो? ए स्कुवेर माइनास बि स्कुवेर। ए माने बेसेबां? 3 रुट 3। ए स्कुवेर माइनास ना? प्लासजों माइनासजों माइनास। बिया बेसेबां? 4। बेबो स्कुवेर। दाना गोजौना मा जायो जोंना नै? ए माइनास बि, ए माइनास बि, ए माइनास बि, ए माइनास बि माने मा जायो? ए माइनास बि होल स्कुवेर। दा जों बेखौ मा लिरनो हायो? ए स्कुवेर माइनास माइनास ना? मोनबेसे बिदाब दं? मोननै। मा मा? ए बि। दाना बिया मोनबेसे दं? मोननै। जास्ट बाव माइनास फानैबावल' माइनास जायो दे। बाव प्लास बा बेनाबो प्लास। नैबेहाय एजों बिजों जेब्लाबो दाजाब। बा मा जागोन? ए स्कुवेर। एयाव मा दं? 3 रुट 3। बेबो स्कुवेर। मा दं? माइनास 2 ए बि ना? बाहाय 2 इन्टु एया बेसेबां? 3 रुट 3। बिया बेसेबां? 4। दाजाब। बियाबो मा जायोनो? स्कुवेर। होमबा नायनोसै। नैबाव नायदो थामा मोनबेसे दं? बे होननाय माने बेखौ लिरनाय माने मारै लिरनो हायो जों? 3 रुट 3 होल स्कुवेर माने 3 आबो मोननै, रुट 3 आबो मोननै दे। होमबा 3 सानजाब 3 9, 3 3 रुट 3 रुट 3 मोननै माने मा जायो? बेबायदि जायोना? बे सानजाब बा 9 सानजाब 3 27। होमबा जों ओरै लिरनोसै 3 आबो मोननै माने 3 सानजाब 3 9 सानजाब। रुट 3 मोननै माने मा होननाय जायो? 3। नंगौना नङा? सिगांनि लेक्सारखौ फल' खालाम। 2 सानजाब 3 बेखौ सानजाबनो हायो। 2 सानजाब 3 6 ना? 6 सानजाब 4 24 बा 24 रुट 3 ना? रुट 3 आथ' सानजाब जाया, एखेयानो जायो, सानजाब जायो, बेखौ लिरफानांगौल'। 4 आ मोनबेसे दं? मोननै। 4 सानजाबनि 8 नङा, 4 सानजाब 4 16। बेयाव एखेयानो ना? जेरै बेसेबां मोनदों बेबो एखेयानो। थामा बाहाय मोननै दं माने 9, 3 सानजाब 3 9। रुट 3 आबो मोननै माने रुट 3 इन्टु रुट 3 3 आनो जायोना? रियेल ना? 4 आबो मोनबेसे दं? मोननै माने 4 सानजाब 4 16। गायनायखौ सानगोन 9 सानजाब 3 27। बेयो 16 ना? 9 सानजाब 3 27। दाना नैबाव दङ 24 रुट 3 प्लास 16। 27 निफ्राय 27 जों 16 जों दाजाबबा बेसेबां मोनो? 27 निफ्राय 16 थांबा बेसेबां मोनो? 11 ना? 27 जों 16 जों दाजाबबा 7 दाजाब 6 बेसेबां मोनो? 13। 2 जों 1 जों दाजाबबा 3 बेजों 4 माइनास 24 इन्टु रुट 3 ना? बा बेयो जोंना माजों समान जाखो? लेफ्ट हेन्ड साइडजों। जोंनो मा खालामनो थिनदोंमोन? दिन्थिनो ना? होमबा लिरदो दिन्थिबाय होननानै। इंलिसाव होनो सन जाबाय ना? जोंहा मा दंबावो? बिदिनो नैबेसोर ना? 7 नाम्बारखौ नायदो 2017 आव फैदोंना? साइन स्कुवेर 30 डिग्री माइनास कस स्कुवेर 30 डिग्रीनि माना मा?
2017 आव फैनाय ना मा होनदों साइन स्क्वायर 30 डिग्री माइनास कस स्क्वायर 30 डिग्रीनि माना मा जायो होननानै सोंदोंना होमबा बाहाय जोङो नुबाय साननोसै साइन स्क्वायर 30 खौ जोङो ओरै लिरनो हायो बाहाय जोंहा एबा थानो मोना दे एबाया माला होयो समान समान जेब्ला मोननै थायो दे बाहाय जोंना मा जागोन एबार आं खोन्थागोन एबाखौ बबे समाव समान समान दा नै साइन 30 नि माना बेसेबांमोनलाय √3/2 होल स्क्वायर नै बाहाय नोंसोरो 1 होफ्लांनो हागौ दे 1 जाया मानो नैबाव नै माइनाससो दङ बाव प्लास दंबा हले 30 30 मोननैबो मा जागौमोन 1 जागौमोन दा खिन्थु बाहाय माइनाससो दङ जों 1 लिरनो हाया दे cos 30 नि माना बेसेबां आखाइखौ नोंसोरो नायदो 30 खौ फोल्ड खालामदो 30 खौ फोल्ड खालामबा cosनिथिं मोनबेसे थायो sin 30 माने 1/2 सो सरी नैबेसो √3/2 माने 1 आबो मोनबेसे दं मोननै 1 मोननै माने मा से सानजाबसे से से सानजाबसे से गाहायावबो मा दङ बेना 2 ना 2 आबो मोनबेसे मोननै होमबा मा जायो 4 बाव मा दङ माइनास मानो बेबायदि बा 1/मा जायो 4 बियो √3 आ मोनबेसे दं मोननै √3 मोननै माने मा √3 * √3 बेखौ दाननो हायो ना मा जायो 3 होमबा 3/, गाहायाव 2 आ मोनबेसे दं मोननै 2 मोननैबा 2 सानजाबनै 4 होमबा 4 ना गाहायाव मोननैनिबो दुसासेयानो एखेयानो 4 एखे थायोबा एखेयानो 4 सानजाबसे 4 4 जों मा सानजाबा 4 मोनो 1 जोङो 1 मोनदोंना 1 सानजाबसे 1 4 सानजाबसे 4 1 होननानै जों 4 मोनदोंना 4 सानजाबसे 4 नैबे 1 जों बेजों 3 1 सानजाबथाम 3 होमबा नैबाव प्लास दङ ना प्लासआ मोनसेल' दं माइनासआ मोनबेसे दं मोनथाम होमबा प्लासआ बांसिन ना माइनासआ बांसिन माइनासआ ना मोनबेसे बांसिन नैबाव 3 दं बाहाय मोनसे दं 3 निफ्राय 1 थांबा मा थायो 2 मानि थाखाय माइनास जादों बाहाय माइनासआ बांसिन मोनथाम दं प्लासआ मोनसेल' दं ओंखायनो माइनासआ बांसिन दा गाहायाव 4 दं दाना नै बेखौ दाननो हायो दे मारै दाननो हायो 2 जों मा सानजाबबा 4 मोनो 2 सानजाबनै 4 2 जों मा सानजाबबा 2 खौनो मोनो 2 सानजाबसे 2 -1/2 बेखौ ओरैबो लिरनो हायो नैबेखौ खोन्थाफिननि आङो -2 दंना 4 दं -2 * 1 2 * 2 सानजाबसे 2 आनो ना -2 4 दं नालाय 2 सानजाबनै 4 दान 2 दानबाय मा थाखो -1/2 बेबायदि दे दंबावो नामा फोरमान खालामनायखौ गाबोन सानगोन सानसेयाव बांद्राय बुरजा खालामो माने भिडिअआ गोलाव जायो दे नैबेखौ होमवर्क नैखौ नोंसोर सान 18 नाम्बार दा नैबे 18 नाम्बार sin 30 बेनि फिननायबो दंखायो ने नोंसोरो सानग्रोदो बेनि उनाव नोंसोर हायाबा फिननायखौ नायदो बेयावबो सानजाबदेरनाय आदब दङ एखेयानो ना एखेयानोथ' बेबो फरिखायाव फैखांनाय गाबोनहाय नेक्स्टआव जों माने दस्राखौ सानगोन नैबेबायदि दंना
माखासे जिनिस दं बेखौ सानगोन दे। नैबेखौबो साननो हायो नोंसोरो नै 17 नाम्बार 2 10 स्क्वायर 45 प्लस cos स्क्वायर 45 cos स्क्वायर 30 ना माइनास sin स्क्वायर 60 बेखौबो साननो हायो। एन्सारा नैबेयाव दंखायो नोंसोर सानदो। दिनै बावनो थाथ'दोंसै भिडिअआ गोलाव जाबाय आं हेडफन लानो बावदों भिडिअनि कुवालिटिया मोजांखौ आं मिथिया खिन्थु